खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै रायजोआव जोबोद गुदुं दुंखावनाय जादों गुदुं दुंखावनाया रायजोआव बयखौबो हालाय हाफाय खालामदों थांनाय सानब्रैसोनिफ्रायनो रायजोआव गिख्रंथावै दुंखावनाय जादों आरो गोबां गुदुं दुंखावनायनि थाखाय गोबाङानो थद गैयै जानानै गोग्लैनो गोनां जादों बेनि मादाव मैयानि सानावनो गुदुं दुंखावनायनि जाहोनाव सानै सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों रङियायाव 55 बोसोर बैसोनि जगेन कलिता मुंनि सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आबाद फोथाराव खामानि मावनो थांनायावनो हरखाबै खर' गिदिंनानै गोग्लैदों उनाव देहा फाहामसालि फारसे लानानै थांनायाव जोबथा हां लाहैदों 55 बोसोर बैसोनि जगेन कलिता बिथाङा रङियानि अनगायैबो जरहाटआवबो गुदुं दुंखावनायनि जाहोनाव सासे आइजोनि जिउ खहा फोरमायथिनो गोनांदि मैयानि सानाव गुवाहाटियाव 38 डिग्री सेल्सियाससिम सौहैदों दुंखावनाया बेनि अनगायैबो नलबारि बरपेटा मंगलदै लखिमपुर बेफोराव 37 डिग्री सेल्सियाससिम सौहैदों जरहाट मरिगाव बङाइगाव शिबसागर बेफोर जिल्लाफ्राव 37 डिग्री सेल्सियाससिम सौहैदों ओजोंहाय गुवाहाटिजों लोगोसे तेजपुर नगाव सिलचर बेफोर जिल्लाफ्राव 38 डिग्री सेल्सियाससिम सौहैदों गुदुं दुंखावनाया गावनि बिसियानो फिसायखौ बुथार होनायनि उनाव लुथिनाय जाथाय जानायनि महर होनो नाजादोंमोन बिसिया नंगौ जुलि जाखानाय आरो गथ' गथाय थाखानायनि उनावबो गुबुनजों इनाय सोमोन्दो लाखिनाय आरो दोनखारनाया गोदान जाथाय नंला जोंनि समाजाव नाथाय गुबुनखौ मोजां मोननायनि थाखाय फिसायखौबो बुथारनो हमबाय माखासे जुलि जाखानाय आइजोफोरा बङाइगावनि अभयापुरियाव लुथिनाय जाथाय जादों होननानै खौराङाव गोसारदोंमोन जेराव नखरनि बिगोमा कृष्ण मण्डलखौ बुथारनानै लुथिनाय जाथाय जादों होननानै खौराङाव फोसावनाय जादोंमोन नाथाय बे जाथाया दा गुबुन महर मोनबाय कृष्ण मण्डलनि बिसिया गुबुन हौवाखौ मोजां मोननायनि थाखायसो सोमजिदों बे बुथारनाय जाथाया पुलिसा सेबनायनि उनावनो सोराङाव फैदों बे जाथाया कृष्ण मण्डलखौ बुथारनाय जाथायखौ लानानै गिबियाव पुलिसनि हान्जाया कृष्ण मण्डलनि बिसि मधुबाला मजुमदारनि मबाइलखौ नायदोंमोन जेराव मधुबालाया बाक्सानि गुबुन सासे हौवा बिश्वजित सरकारजों मोजां मोनखुमालायनायखौ मिथिनो मोन्दों बेनि उनावनो पुलिसा बिसोर सानैखौबो सोंनाय फिननाय लानो थाखाय हमदोंमोन बेयावनो पुलिसनि गोबां सेबनायाव सिमान जानो गोनां जादों सानैया गावसोरनि सिखावै मोजां मोनलायनायनि थाखायनो कृष्ण मण्डलखौ बुथारनायखौ सिमान लानो गोनां जादों बे जाथायनि अनगायैबो आसामावनो जादों आरोबाव फिसायखौ बुथारनाय जाथाय बेयावबो बिसिया गुबुन हौवाजों मोजां मोनज्लायनायनि थाखाय गावनि असे फिसायखौनो बुथारदों काछारनि मणिपुरि बस्तियाव जादों बे जाथाया बुथारग्रा बिसिनि मुङा सुबर्ण सिन्हा आरो बुथारजानाय फिसायनि मुङा साजल सिन्हा खौरांनि बायदिब्ला सुबर्ण सिन्हानिया गुबुन मोजां मोननाय हौवा दंमोन आरो गुबुनखौ मोजां मोननायखौ लानानैनो माखासे साननिफ्रायनो नखराव दावराव दावसिबो जाबोदोंमोन दा गमामायैनो बिसिया फिसायखौ गोबौ हाथियारजों सुनानै बुथारदों गिबियाव जोखोम जाग्रोदोंमोन उनाव देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों फिसाय साजल सिन्हाया बर'नि गिबिसिन समाज थुनलाइयारि लाइसि बिबार लाइसिया 100 बोसोर आबुं जाबाय 1924 मायथाइयाव दिहुनजेनदोंमोन बिबार लाइसिखौ बिबार लाइसिया 100 बोसोर आबुं जानायखौ लानानै अदालगुरि फरायसालिमानि अडिट'रियामाव रंगिना संगिना सानसेनि हाबाफारि खुंफुंदों जेराव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुरत नार्जारिया बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोनानै बेखेवजेनदों बेनि उनाव मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावदों आरो बेनि उनाव सावराय मेल खुंदों सावराय मेलखौ बेखेवनानै होदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा जायनाखि बिबार लाइसियानो बर'नि गिबिसिन समाज थुनलाइयारि लाइसि बेनिखायनो बेखौ जाहाथे अरायसम गोसोखांनो हायो बेनि थाखाय बिबार लाइसिनि मुङाव जाहाथे बान्था होनाय जायो बेनि थाखायबो बुंथिदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि काउन्सिलाव जोंनि सोरखार दं जाहाथे बिबार लाइसिखौ अरायसम गोसोखांनो हायो बेनि थाखाय गागि लिरगिरिफोर जायफोर बर' थुनलाइखौ सिबिनानै जोबथा जिउनि समसिम सफैबाय बिथांमोननो बिबार लाइसिनि मुङाव बान्था होनो थाखाय सोरखारजों सावरायनो हायो बेनि थाखाय बुंथिदों बेनि अनगायैबो लिरगिरिफ्रा खन्थाइ रायथाइफोरखौ लिरोब्ला जाहाथे बयनिबो थाखाय लिरो मानोना बयनिबो थाखाय बा इउनिभार्सेल कन्टेन्टखौ लानानै लिरोबा बियो राव सोलायनायनि उनावबो बर' रावनि अनगायैबो गुबुनफोरजोंबो अनसायजानायखौ मोननो हागोन आरो सिनायजानायखौ मोननो हागोन होननानैबो बुंथियो उरखावगोरा ब्रह्म बिथाङा नोंथांमोनहा नैबे साथाम दुथांनि सावगारिखौ मबाइलनि स्क्रिनाव नायनानै ला बे साथाम दुथांफोरा जाहैबाय जम्मु एन्ड काश्मीरनि उदखारिफोर जम्मु एन्ड काश्मीरनि गुबुन गुबुन जायगायाव गिदिंथिंगासिनो दं आरो जम्मु एन्ड काश्मीरनि ददा ओनसोलाव आरोबाव उदखारिनि गेदेर गाग्लोबनाय खालामबावनो हागौनि सांग्रांथि फोसावदों जम्मु एन्ड काश्मीर पुलिसा
बेनिखायनो जम्मु एन्ड काश्मीर पुलिसा रायजो राजानिफ्राय मदद हास्थायदों बिसोर साथाम उदखारिफोरनि सोमोन्दै खौरां हरनो हायोब्ला सासेयाव 5 लाख राङै गासै 15 लाख रां होनो थाखाय फोसावदों जम्मु एन्ड काश्मीर पुलिसा। जम्मु एन्ड काश्मीरनि गुबुन गुबुन जायगायाव गिदिंथिंगासिनो दं होननानै फोरमायथिदों आरो गुबुन गुबुन उदखारिफोरनि खामानियावबो गोबां लोब्बा दं जेरै थांनाय ओनसोलाव इन्डियान आर्मिनि जवानफोरनि सायाव गुलि गावग्लुंनाय जाथाय जादोंमोन जायजों 4 इन्डियान आर्मिनि जवानफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेनि मादाव केप्टेन ब्रिजेश थापा, नाइक डी राजेश, सिपाही ब्रिजेन्द्र आरो सिपाही अजय बिथांमोनहा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। बेनि अनगायैबो आरोबाव बिसोर उदखारिफोरा गोबां सरासनस्रा सुबुंफोरखौ गाग्लोबनायाव लोब्बा दं लोगोसे गुबुन गुबुन जाथायाव 60 रैखाथि हान्जाखौ गुलि गावनानै जोखोम खालामनाय जाथायावबो लोब्बा दं। आरोबाव दा बिसोर उदखारिफोरानो जम्मु एन्ड काश्मीरनि ददा ओनसोलाव गाग्लोबनो नाजाबावगासिनो थानायखौ खौरां मोन्दों। बेनिखायनो जम्मु एन्ड काश्मीर पुलिसा रायजो राजानिफ्राय मदद हास्थायनानै साथाम उदखारिफोरनि सावगारिखौ फोसावदों आरो उदखारिनि सोमोन्दै खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। जायफोर बिथांमोनहा उदखारिफोरनि सोमोन्दै खौरां हरगोन बिथांमोननि सोमोन्दै सिरियै लाखिनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो खौरां हरनो थाखाय गोबां मबाइल नाम्बार फोसावदों। मबाइल नाम्बारफोरा जाहैबाय 9541904201 नङाबा 9541904202 नङाबा 9541904203। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय गारिखौ सामलायनो हायैयाव गारिया लामानिफ्राय गोथौ हाखराव गलांनायनि जाहोनाव नखरसेनिनो 7 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। 7नि मादाव 9 उन्दै गथ'साफोरमोन। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाया जम्मु एन्ड काश्मीरनि अनन्तनाग जिल्लायाव थानाय सिमथान ककेरनाग लामायाव जानो मोन्दों। गारि सालायग्राया गारिखौ सामलायनो हायैनि जाहोनाव लामानिफ्राय गोथौ हाखराव गलांदों जायजों गारिया थेर बेथेर जानो गोनां जादों आरो गारियाव थानाय 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। जाय 7नि मादाव 9 उन्दै गथ'साफोरमोन। जाथाय जानायनि उनाव पुलिस आरो रैखाथि हान्जाया फैनानै गोथौ हाखरनिफ्राय गोथै देहाखौ बोखांनायनि हाबाखौ मावनायजों लोगोसे गेरेबनाय गारिखौबो हाखरनिफ्राय बोखांनायनि हाबाखौ मावदों। जम्मु एन्ड काश्मीराव उदखारिफोरनि गाग्लोबनायाव फिन सासे सल्जारनि जिउ खहा। उदखारिफोरनि गाग्लोबनायाव 5 जवानफोरा जोखोम जानो गोनां जादोंमोन। 5नि मादाव 2आ गोब्राब जोखोम जादोंमोन। बेनि मादाव सासे जवाना मुंख्लं जाबाय। कुपवारा जिल्लानि लाइन अफ कन्ट्रलनि साखाथियाव जानो मोन्दों। उदखारिफोरनि गाग्लोबनाय जाथाया थांनाय 4-5 दाननिफ्रायनो उदखारिफ्रा फैनानै जम्मु एन्ड काश्मीराव उदखार खालामफैबाय थानायखौ लानानै इन्टेलिजेन्स रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै रैखाथि हान्जाया गोख्रोङै अपारेशन खालामबाय थानाय समावनो उदखारिफोरनि गुलि गावनायाव 7 जवानफोरा जोखोम जानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 2021 मायथाइनिफ्राय दासिम गासै उदखारिफोरनि गाग्लोबनायाव 70नि गोबाङा जिउ खोमानो गोनां जाबाय। बेनि मादाव 50नि गोबाङानो रैखाथि हान्जानि जवानफोर। बर' हारिनि जानाय लोंनाय जेरै अनला, सबाय, साम' आरो बायदि बायदि जायखौ जों गुबुन हारिनि हटेलफोराव मोनजाया बेफोर ओंख्रिखौ जों खालि बर' हारिनि हटेलफोरावल' मोननो हायो। बर'फोरनि अनगायैबो दा गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनिबो आंगो जानो हमदोंसै बर' हारिनि ओंखाम ओंख्रिया। बेनिखायनो नोंथांमोननिसिम मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। नोंथाङा जुदि गुवाहाटियाव थांलाय फैलाय जायोब्ला बर'नि जानाय लोंनाय ओंख्रि ओंखाम नागिरनानै जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैलिया। गुवाहाटियाव थांनाय लामायाव नोंथांमोननि थाखाय बेखेवदों गोदान हटेल जायनि मुङा सिफुं हटेल। चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय सिफुं हटेलनिनो बेयो मोनसे ब्रान्च। सानसारियाव आर्मि केम्पनि उल्था दिगाव बेखेवबाय गोदान हटेल। सिफुं हटेलाव नोंथांमोनहा थांनानै बर' हारिनि आंगो ओंख्रिफोर जेरै सबाय साम', अनला दाउ, सबाय दाउ बायदि बायदि ओंख्रिफोरखौ मोनजानो हागोन। नोंथाङाबो सिफुं हटेलाव खेबसे हाबनानै मोजां मोजां जानाय आदारफोरखौ जानानै गोजोननायखौ लानो हागोन। जुदि नोंथाङा सिफुं हटेलनि बागै माबाफोर सोंथि खालामनांगौ दङबा हटेलनि बिगोमाजोंबो सावरायहरनो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9864474796। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।